Hi लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ आं दिनै मोनसे भिडिअ बनायनो नागिरदों नोंथांमोन बे भिडिअआनो जादों जायफोरहा गेस्ट्रिक जायो बेफोरनि थाखाय आरो आंहाबो बहुत जायोमोन बेखौ बनायनानै आंनो सासे डक्टरा खिथाहरदों आरो बेखौहाय आं बिदिनो गेस्ट्रिकनिनो बहुत डक्टरनाव आं ट्रिटमेन्ट खालामबाय खिन्थु ड्रपल' जायो गास्राया आरो ओमफ्राय सासे डक्टरा बेयावनो जोंनि गुरगावआवनो दङ बिथाङा आंनो खिथाहरबाय आरो बिदि खालाम बिदि बनायनानै लोंबाय था बेजोंनो नोंनि गेस्ट्रिकआ माने गास्रागोन होननानै खिथाबाय आरो आंनो ओमफ्राय मुलिजोंथ' ड्रपल'सो जायोनो लोगोफोर गायानो ओंखायनो आंबो बहुद ट्राइ खालामबाय गामारा ड्रपल' जायो दा नोंथांमोना नायलांबाय थादो बेनि थाखाय आं गिबियावनो लाग्रोनोसै निम्बुआनो गैया नै न'आव बोरायनो दंफां बोरायनो बे बिदै दंना गैया मिन्थिया होमबाबो खाबाय आं नोंथांमोन नै इसां निम्बु मोनबाय आरो थुदो दानियाबा भिडिअखौ जों जागायजेननोसै नै दानिया लोगोफोर आं भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै बेनि थाखाय लाबाय बे आजवाइन ओमफ्राय नारें ओमफ्राय बे लाबाय बे ब्लेक माने काला निमक नंगौना नङाब्रा नंगौ काला नमक आजवाइन लखबबाय आरो नै दे दानिया नै निम्बुखौ सेबनानै लानोसै सेबग्राजोंबो बे माबाया थालांजोबोलै ओंखायनो आं बायो आंना बिदिसो सेबो आखाइजों बिदैयानो गजोबाना सेबग्राजों ओंखायनो बेखौ सेबनानै लानोसै जेसेबां माने आजवाइना गिसि जानांगौ आरो गिसि जाबानो जाबाय दानिया नै बेयाव सेबखांबाय नारेंखौ ओमफ्राय बिदि गिसि जानांगौ आरो नै बिदि सिनांगौ ओमफ्राय संख्रिखौ बेसेबां नांथावना बेखौ होदो नोंनि हिसाब बायदि नारेंखौबो खायसे बिदै गोनां थायोना बिदै गोनांफ्रालाय थाइसेफोरानो जायो ओमफ्राय जोंना बिदै गैया बेखौ ओरै लगायदो बिदिल' गिसि जानांगौ आरो नै बिदि गिसि जाबानो जाबाय बिराद मोजां लोगोफोर बियो गेस्ट्रिकनि थाखाय आंबा फार्स्ट जायोमोन बेखौ जानानैसो आंना दायो जास्राला ओंखायनो आं जाबाय थायो ओंखाम जाखांनानै जानांगौ आरो ओंखाम जाखांनानै सामससे जादो ओमफ्राय दैजों लोंनानै होदो बरिया जेबो गाज्रि स्वाद गैया बरियासो मोनो दिनाव खनथाम जिखुनु नों खैबार ओंखाम जायो फुंनि ओंखाम 12थानि ओंखाम मोनानि ओंखाम बेफोराव जादेर आरो पाक्का दसेनो हामखायो गेस्ट्रिकआव बिराद मोजां इसां डक्टर ट्रिटमेन्ट खालामबाय आंबा हामस्रायाखै बेजोंसो हामदों मास मोनसे फुरा जाबाय दायो जास्राला ओंखायनो आं जाबाय थायो आरो दाबो बनायनानै बेखौ दायो सान्दुङाव फोराननो लांनोसै लोगोफोर सान्दुङाव सान्दुङा नांथारालै गोजां बोथोर ना नै सान्दुङाव फोरानसै बरियानो दाहायनो रानो दसेनो रानो बियो नैयाव फोरानसै दाउस्रिया फैनानै खोलैलाङाबानो जाबाय दा खनसे ओरै एरगारनानै होनांगौ आरो होमबाना थाब रानो गोथाव जेबो गिदिर खामानि नङा आजवाइन बायदो बायनानै काला निमकबो लादो निम्बु लादो
बेनिफ्राय बेखौ सेबनानै लगायदो, नारेंखौबो लगायदो, संख्रिखौबो लगायदो, बास फोरानदोल' सान्दुङाव, मालाय रानबाय थागोन, दसेनो रानो। राननानै मोनसे बथल थेमाफ्राव सोनानै लादो लोगोफोर। बेनिफ्राय नों ओंखाम जाखांनानै, जेनेबा जोंनाथ' ओंखामा जायो, खोनथामफोर जायो नालाय, बे खोनथाम जानायाव नों ओंखाम जाखांबानो जिखुनु बुस्थु नों गोसोबानो जा आरो, जेबो नङा बेयाव टाइम टेबोल जेबो माबा खालामनाङा आरो, जिखुनु नों जेब्लानो जानो गोसो जायो अब्लानो जानो हागोन आरो। बिराद मोजां बियो गेस्टिकनि थाखाय। आंबो बेखौ जानानै बहुत प्रमान मोनबाय। आंना दायो गेस्टिकआनो जास्राला, नङाबा आंना गेस्टिक जानानै बे मोखांफोरा दाग जाजोब्बायमोन। मानसिफ्रा बुङो मोखांनि दागा मानो जायो, गेस्टिकजोंसो जायो लोगोफोर। डक्टरफोरा माने मोजां डक्टरफोरा फोरमायो बे दागखौ मानो जायो। आंनो सासे डक्टरा खिथाजोबनाय, बे आंना बेयाव गोसोम गोसोम ओंखारजोब्बायमोन, गेस्टिकजोंनो जादोंनो। दायो गेस्टिक गाबाय, बेखौ लोंनानै गालांबायबो, दायो गालांनानै बिनि दागफोराबो आंना गैला दायो। इदि आरो लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोनाबो मुलि जास्लायस्लाय बेखौ खालामनानै जाबानो जाबाय। हम रेमेडि मुलि जाहैबाय आरो बेयो गेस्टिकनि थाखाय। बिदिब्ला भिडिअखौ आङो एसेबाङावनो दोनथ'नोसै लोगोफोर, बाय।